रायजोफोर बाइ इलेक्शननि रिजाल्टआथ' सफैबाय नोंथांमोना मिथिखागौ मानगोनां निर्मल कुमार बिथां सारा देरहानो हाबाय एनडिए हान्जानिफ्राय इउपिपिएल आरो बिजेपि लोगो नांनानै जाय सलायनाय सोरखार बिथाङा दा नैबे नेक्स्ट टार्म बा 1 इयारनि थाखाय बाइ इलेक्शन बेवहाय एमएलए हिसाबै एबार बिबानखौ मोनसिगोन जिखुनुआनो जाया जेननाय देरहानाया बयहाबो थायो जों पाब्लिकआसो बांसिन दावराव जायो ओमफ्राय मोनदेरनायबो गैखाया माबो गैया नाथाय गोबां दावराव जायो जिखुनु जा बिसायख'थि होनबा गोबां ओरैबायदि बेनो जिउ बायदि लाग्राबो दं नाथाय बिदि नङा दा बिनि गेजेरावनो बिक्रम दैमारिया मा बुंदों आं बेखौ होग्रोगोन आरो बिनि उनाव आं मोनसे मेन आपडेटआव थांगोन जायफ्रा नायजोबो आरो दाबाव आंनिफ्राय बे सिडली उफ्रा बिसायख'थियाव देरहानाय इउपिपिएल हान्जानि बिजाथि मानगोनां निर्मल कुमार सार बिथांखौ कंग्रेचुलेसन हरबाय गोजोननाय जासिहरबाय खस्थ' खालामनायनि बिथाइखौ मोनबाय सरकार थानाय हिसाबै देरहानायखौ लोगो मोनबाय गोबां नाजादोंमोनब्लाबो जोंबो देरहागोन आसायाव नाजादोंमोन जेननाय देरहानाया थाखायो दा बेबायदि पावार दं फैसा दं सरकार दं हिसाबै देरहानायखौ मानगोनां निर्मल कुमार ब्रह्म सार बिथाङा लोगो मोनबाय आंनिफ्राय पार्सनेलि बेनो खामानि मावलांदो जा सम दङ बिटिसिनि थाखाय गावनि बिदा फंबायनि थाखाय मोजाङै मावलांगोन जोंबो जुजिदोंमोन गोबां नाजादोंमोन सरकार गैयाब्लाबो थाखा फैसा गैयाब्लाबो देरहागोनदां खोमा साननानै बे जुजिनाया जोंहा उनफिननाय नङा आरो जुजिलांबाय थानांगोन आं बुंनो सानो बिनिख्रुइ आरो बांसिन जुजिनांगोन होननानैसो आं दिनै सानदों बेनिखाय आंनिफ्राय खोब इउपिपिएल पार्टिनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म सार बिथांखौ कंग्रेचुलेसन हरबाय न'खरनिसिमबो हरबाय नोंथांमोना मोजाङै मावदांदो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव आरो देरहाफिननो थाखाय जों जुजिबावनांसिगोन राजनितिकआ बेनो जेननानै जेन रावबो निराशा जानानै थाया आवगायलांनांगोन गावनिनो बिदा फंबायनि गेजेरजों जों बिदिनो जुजिलांनांगोन राजनितिकजों जायनो देरहायो जायनो जेनो बिब्दि आरो दा बेनिखाय आंनिफ्राय कंग्रेचुलेसन हरबाय थेंक इउ गोजोन्थों बिसायख'थियाथ' फैगोन थांगोन बिथां बिक्रम दैमारि बुंनायखौबो नोंथांमोना नुबाय दा खोथाया जाहैबाय नेक्स्ट भिडिअ बा नेक्स्ट चेनेलाव आं मोनसे भिडिअ लाबोनो हागौ पसिबल जायोब्ला नेटआ मोजांब्ला बे जाहैबाय बिसायख'थियाथ' थांगोन फैगोन सोरबा 500,000 मोनगोन बेखौनो लानानै गावनि बिदा फंबाय सोरजोंबा दुश्मन जानानै थानाय न'खरनिजोंनो नायलायनो हायो बेफोरबायदिखौ जों नुनो मोनो नाथाय बैफोरबायदि लिडारखौ जों जोबोद खम नुनो मोनो जायफ्रा नोंनि दैलि लाइभलिहुड पार्टि बासिख'वालासिनो नोंखौ नोंनि समाजखौ मा खालामोबा माबोरै डेभेलपमेन्ट जानो हागोन बोरैहाय सानफ्रोमबोनि न'खर जिउ खुंनायाव फिसा फिसौखौ लानानै माबोरै आवगायलांनो हागोन बैफोरनि फारसे नोजोर बोग्रा जों गोबां खम लिडार नुनो मोनो नाथाय सासे जोबोरैनो बेखौ नोजोर बोगासिनो दङ आरो बै भिडिअआ नोंथांमोन बायदिनि थाखाय जायफ्रा स्कप नागिरनानै मोनाखै नाथाय न'निफ्रायनो गोबां मोजां रां खामायनो हानायनि राहा दङ बै भिडिअखौ निस्सय आं लाबोगोन आरो जायफ्रा बेखौ गोसो होनानै नायो बिसोरनि थाखाय निस्सय मासावहाय फिसा एमाउन्टनिफ्राय लानानै गैथाराबाबो 15निफ्राय 20,000 खामायनो हानायबो जागोन नोंथाङा जुदि बे स्कपखौ मोनोब्ला मानो होनब्ला बे सारा गाव पलिटिशियानल' नङा नाथाय गावनो सोलोंनानै लादों आरो बेखौहाय जोंखौ खाबु होदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि सार आं मुंखौबो बुंखाबाय गावबो नलेजखौ लादों आरो जोंखौ लाफानानै भिडिअ बानायदों बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो थांगासिनो दं बैखौ नेनानै थाबानो जाबाय